हेल' खुलुमबाय आंनि मुंदां बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि इउटिउब चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया आसाम आरो अरुणाचलनि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो अरुणाचलनि गिबि मन्त्रि पेमा खांडू बिथांजों गुवाहाटीनि खानापारायाव 3 घन्टा सावरायलायो होननानै निउज 18 असम मुंनि रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि बे सावरायनायाव 123 गामिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गोथौवै सावरायनाय जायो। बे गिदिर जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गं 2था ओनसोलारि कमिटिबो दानो थाखाय थि खालामनाय जायो होननानै रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आमेरिका आरो माखासे नेट'नि हादरफोरा रासियाखौ गोबां बिथिं फारसे रांखान्थि आरो गुबुन बिथिंफोराव हेंथा होदोंब्लाबो रासियाखौ जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै, नाथाय बे हेंथा फोसावनायफोराव गावसोरहानि रांखान्थियारि खहा जाफिनदों एबा हादरनि बेसेना बांद्राय जानायाव गावनि हादरनि सुबुंफोरासो खस्थ' मोनगासिनो दं होनना फोरमायदों होननानै रिपाब्लिक भारत मुंनि निउज चेनेलाव फोरमायदों। थामथियाव दं भारत हादराव मैया 24 घन्टानि गेजेरावनो गासै 2067 जन सुबुंफोरनाव कभिड पजिटिभ मोनदों। बेनिनो दिल्लीयाव 24 घन्टानि गेजेराव 632 सुबुंफोरनि देहायाव कभिड पजिटिभ मोनदों होननानै रिपाब्लिक भारत निउज चेनेलाव फोसावदों। ब्रैथियाव दं मैया रासिया सार्माट मन्स्टार मुंनि मोनसे मिसाइलखौ टेस्ट खालामदोंमोन होननानै रिपाब्लिक भारत मुंनि निउज चेनेलाव फोसावदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे थरसे मिसाइलआनो फ्रान्स बादि दरसे हादरखौ दान्दिसेयावनो फोजोबस्रांनो हागौ होनना फोरमायदों। बाथियाव दं तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि पिएसअ राजु कलितानि जिउ खहा आरो 3 गोब्राब जखम जानाय 3 पिएसअफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय राजु कलितानि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो, बिनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ इसोरनियाव आरज गाबदों। दथियाव दं गोबाव सम बर'नि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बारग' एनडिएभिआर नि सासे गोख्रों केडार जानानै गावखौ बावसोमबोनाय बर' हारिनि सासे जोहोलावजो अनजुलि बसुमतारी अरफे मुं बि अनजिमा बिथांजोआ बे बुहुमनिफ्राय मैया आनज्रायलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो बिथांजोआ गोब्राब लोमजानाय बेरामाव गोग्लैनानै दङमोन होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।